welcome to our Nian Sisters vlog. Ang Izra And ang Anjali Baglari. दिनैनि बे जोंनि सेकेन्ड ब्लगाव जों सानदों जे माने बयबो पानिपुरि चेलेन्ज खालामबाय थायो नालाय जोंबो बेखौनो खनसे ट्राइ खालामसै होननानै नोंथांमोना एन्जय खालामदों दिनैनि बे पानिपुरि चेलेन्जखौ ओमफ्राय पानिशमेन्टबो होनाय जागोन आरो जोंना सोर रेनो बेखौ जों भिडिअनि लास्टआव खोन्थानाय जासिगोन नोंथांमोना नुखागोनानोखा नों जेनो रेडि जाखा आं जेनखाया आं जानो हाखायो स' होमबा दा जों स्टार्ट खालामसै पानिपुरिनि चेलेन्जखौ नोंथांमोना नायदो एन्जय खालामदो जों देखायनोसै थौदो बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि देरहाना जों आंनि अनजालु नै जोंना बै नुनायथिं नुनायानो आरोखि दखानाबो खाथियावनो थांगासिनो नै जोंना ओमफ्राय न'आ बै टावार खुन्था खाथियाव जिगाबबो गारना दोनजोबबाय होनबा बैयावबो नाय दखाना साफा लामा थांगासिनो बेरायनोबा बेरायनो हागोन दखानाव जों दा दखानाव मोनफैबाय जों लाबोबाय मुलि जानो लोगोफोरबो लाबाय जों लाबो मुलि लाबाय न'आव फरायाबो दंखायो मैदाखौ माने मोजाङै नाबाय मोजाङै नायाबा फुलिया मैदाया गासिबो बे नानाय खिनिखौ दंखायो नालाय ओंखायनो जों देखायासै जों मिथिनायावसो देखायबाय दिनै दा जाजोबाखै आरोना बे मैदाया बेखौ जों बिदिनो दसे आलु गमानिखौ बिदि दोनथ'नोसै दसेनो एसे बारा गुरै जासिनो रुटिबाबो जिखुनु बुस्थु बानायबा आटाखौ मोजाङै नाग्लिनांगौ होनबासो रुटियाबो फुलियो आरो जानोबो गोथाव जायो गुरैनो दा बेखौ बिदिनो दोनथ'नोसै जोङो आलु लादों सासेयाव आरो Kan nggak dong masuk? बाव जोङो पानिपुरिनि बिदैखौ बानायगासिनो थिंख्लां होबाय ओमफ्राय दिन्थिलांदों नोंसोर माबायदि बिदैखौ बानायनाय जायो बेयाव थिंख्लांनि जायगायाव नारें बाहायबा नारेंबो बाहायनो हायो अप्सनेलसो बेयो जोंनाव थिंख्लां दंखायोमोन नालाय ओंखायनो जोङो थिंख्लांखौ बानायनाय जाबाय बाव होगोन एन्जय दोननानै बानलु बिदैयाव बेखौ एसे दा माबा आलुआव होनो थाखाय संख्रिखौ एसे लादो जोङो एसे जाबावगोन साम'खौ एसे लासै बेखौ गाव गाव मिथिखायो बेसे नांगौ बाव बानलु गोथां एसे होनांबाय पियासबो होना होबाय एसे ओमफ्राय हाइजें एसे होनांगौ लोगोफोर होमबाना फ्लेभार फैयो ओमफ्राय बाव जों लादों दुन्दिया बेगर ओमफ्रायहा जिरा बेखौ नांखाथारगौ दै बिदियाव नङाबा मोजां जाया ओमफ्राय दहायनो देखायखाबाय जोङो बेयाव थिंख्लांखौ होखाबाय बे जोंना बिदैया जि जाबाय बेखौ जों बेफोरखौ मैदाखौ नासान्दि बानायना दोनसै होमबाना बिदैया मोजाङै हाबना थागोन नालाय बिदिनो दोनथ'बाय बेखौ खोबनानै मोजाङै ओमफ्राय खुरै फिसा बा गिलास फिसा काप फिसा जिखुनु आरोना नोंसिनाव मा दं बेखौ लानानै ओरै बानायना माथानो बेखौ इजिखा गासिबो रोंखागोन मेन मा खालि फिल्मनि थाखाय नानायावल'सो मोजां जानांगौ नानाया मोजां जायाबासो आरो अपसन नै नोंसोर बिदिबो खालामनो हागोन बे आद्राखौनो बे मैदानिसो बानायनाय नालाय बार बानायबाय थानो बायोबा बेखौ नै बिदिनो हास' एवनानै बेयाव नै ओरै खालामनानै बेखौ निमखिबो बानायना जाजागोन लोगोफोर जेबो प्रब्लेम गैया दा बे जाबाय नै मारै सिस्टेमै बानायनो हागोन आरो प्रपार गल नांगौबा बिदि बानायजायो नै बेयाव गिलास बा कापजों आरो जुदि गावनि जानायनि थाखाय बिदि फिसा खालामनानै बिदिबो नाजायो बिदि एथ'ग्राब फुल जाया फिसा फिसाबा बेखौ नाबाय नालाय बेखौ नाना लाबानो जाबाय एसे बिदि नाबानो जाबाय दानिया जोंना पानिपुरिया रेडि जाबाय बानायखांबाय जोङो नायदो लोगोफोर जों बिदि बानायबाय साजायना लाबाय मोनसे प्लेटआव जों 10 लादों पानिपुरिखौ नायनो हागोन बे जाबाय पानिपुरिनि बिदै पानिपुरि ओमफ्राय जाय जेनो पानिशमेन्टखौबो जोङो बानायनो सानखाबाय आरोना मामोनलाय जोंना पानिशमेन्टआ जायनो जेनो बियो बे संख्रिखौ होनानै गोबाब बानायनानै बानलु गोसा होनानै मोनसे पानिपुरि जानांगोन दे दानिया होमबा लोगोफोर जों 2 मिनिटनि टाइमावसो जाखाङो नायदिनि टाइमिंखौ होखाबाय जों 2 मिनिटनि संनोसै लोगो दाना
Bukan pada ini. Kecilin dong. Anggap semen wek. Bagus. Jadi aksi ada di kan. Kalau setai. Sana ibu pernah sampai. Nah itu keluar. Kita mau cari kita grup kalau itu tak mana. So लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय जोंनि पानिपुरि चेलेन्जआव सोर जेनखो आरो सोर देरहाखो जों सानैखौ जाबोबाय बानलु होननानै जों थानोबो हायासै दा आलौखाबाय बेनिफ्राय जों अरिअ लादों आरो ना दा जानो थाखाय मानो होनबा उदैया गाज्रि खालामो नालाय गोदै बुस्थु लादों बेखौ जों दा जाखोमानोसै लोगोफोरनो दिन्थिला आरो जोंखौ स' थांनायनि सिगां जों लोगोफोरखौ मोनसे खोथा बुंलांखानि नोंथांमोना मोनथामल' बुस्थु खालामबानो जाबाय बेनो जाबाय लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ बाय गोजोन्थों